नै जोंहा दिनै आबैया जा साननानै खुलुमदों बेफोर गासैबो जाफुंजोबनांगौ नै। बोसोर गोदाननि जोंनि सेंग्रा सिख्लानाव जा बोर बिदों, बे जों बोर होनाया गासैबो जाफुंजोबाबाबो जा माखासे जाफुंजोबनांगौ नै। आबैमोना नै, जोंहा आबैमोना मा होनो, मोसौ मोसा दं, दाउ अमा दं, बेफोर गासैबो बेमार आजारनिफ्राय बासिनानै मोजाङै मोजां बारायलांबाय थानांगौ नै। फोथाराव माइ मावो, बेफोरनिफ्राय एम्फौ एनलानिफ्राय बासिनानै मोजाङैनो मोजां बाख्रियाव गरसेनिफ्राय गरनै बारायलांबाय थानांगौ नै। नै माइ हेन्दुआव अन्थाइ बायदि गिलिर जानानै अराय सम थाबाय थानांगौ नै। न'खराव गासैबो बेफोरखौ बुंजोब। सुबुंफोरजों अनलायनानै, रायजोजों मोजाङैनो मोजां अनलायनानै थांना थानो हानांगौ नै। आबै आबौमोननि न'खराव बेमार आजारनिफ्राय अराय सम गोजानाव थानो हानांगौ नै। नै जोंहा आबै आबौमोना दा दिनै बोसोर गोदाननि जा बोर बिनानै खुलुमदों, बेफोर गासैबो जाफुंजोबनांगौ नै। जै आफा बोराइ बाथौनि, आफा बोराइ बाथौनि।